खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बाथौ थानसालि लुनो थाखाय मिटिं सोलिगासिनो ओमफ्राय इन्जिनियार बिथांमोनाबो फैदो ओमफ्राय माब्रै लुबा जागोन बेफोरखौ सावरायगासिनो दङ नोंथांमोनखौ खिथिलांगोन लोगोफोर खोनासंलांबानो जाबाय बेखौ सानबावदों जिहेतु जोंहा बेयाव मोननैल'सो थासिगोन नङा होमबा खिन्थु जोंहा आरो 20-30 बोसोरनि उनाव हयथ' हानि थाखाय गोनांथि जानो हागौ होमबा जों हाखौ बबेयाव मोनबोगोन बेखौ नोजोर होनानै जाहाथे गोजौआव आरो फोजोबबावनो हानाय भबिष्यत दं 50-60 बोसोरनि उनावबो जाहाथे फोजोबबावनो हानाय बिनि थाखाय नांगौथाय जोंनि बाजेटआ एसे बांसिन खालामगोन ना जों बिदि खालामलिया जास्ट जोङो टेम्पोल बायदियैनो खालामनानै दोनसिगोन नामा बेखौ जिल्ला आफादा मा सानदों बेखौ क्लियार खालामग्रोयोब्ला मानसिखौ जासिगोन आरो ना जोङो बे खोथाखौ आङो साबायखर बावबाय माखासे खोथाखौ उत्थापन जानानै बिदिनो बयबो मोनफा मोनफा खोथाखौ दिहुनलायोब्ला मोजां जायो आरो माने फ्राय जोंनि सिनादाराफ्रा ओरै जाबाय थादोंमोन आरो जाय एसेखौनो बुंबाय थादों आरो खोथाखौ बे फंबाय बुंनाय बायदिनो घटनाखौ जोङो बे जिथु सिबिसालि नालाय जों सिबिसालियावनो बुस्थुफोरखौ लेट्रिन जों दोननाय जायासै ओमफ्राय जोङो बे माने गेस्ट हाउसफोरखौ दोननाय जायासै ओमफ्राय अन्यान्य गोबां बुस्थु दोननाय जायासै आरो बेनिखायनो बे मोनसे खोथाखौ आरो थालांबावबाय जोंहा जों अफिसफोरखौ बहा लागोन बे खोथाखौ मोनसे खालामनांगौ आरो बिदि जों बुंनो नागिरदों माने लाइमोननि थाखाय नांगौ जोंनो माइनावनि थाखाय नांगौ जों ओमफ्राय गागिनिथ' मोनसे अफिस नाङा होमबा ओमफ्राय हायोबा जोङो माने दियाफोरनोबो मोनसे अफिस होनो हायो बे खोथाखौ चिन्ता खालामलायबाय थादों आरो दा बे बेलायावहाय हास्लाबगोन ना हास्लाबा जोंनि केपासिटिया बेसेबां बेवहाय बेसे थांगोन ओमफ्राय जोंनि बेखौ लाजाबोब्ला बेसे थांगोन बे खोथाखौ लानानैसो जों सिन्ता खालामबाय थानाय जादों लाजाबोब्ला माबा मोनसे उसुबिदा जागोन नामा जों अफिसखौ लाजाबोब्ला प्लास गेस्ट हाउसखौ लाफायोब्ला बे खोथाखौ जों मोनसे प्लास पइन्ट आरो माइनास पइन्ट सिन्ता खालामबाय थादों आरो ओमफ्राय बेवहायनो खायसेफ्रा बुंबाय माइनावफ्राबो बुंदों खोथाखौ जोङो बेवहाय गेस्ट हाउसखौ दोननांलाबो जों सेपारेटि मोनसे सिना खालामदों गेस्ट हाउस ओमफ्राय लेट्रिन बाथरुमखौ बेयावनो लाफादों गेस्ट हाउसजों लेट्रिन बाथरुमजों कमप्लिटजों पार्किंबो लोगोसे माने ग्राउन्ड फ्ल'रखौ पार्किं खालामसै जों ग्राउन्ड फ्ल'रखौ जुदि गेस्ट हाउस जोंहा पार्किंआबो गोनां जाखागोन नालाय एक्सट्रा सेपारेट जागोन आरो बुस्थुआ जोंनि थाखाय ओमफ्य बेनि थाखायनो दहाय जोंहा आर्किटेक्टखौ एसे बुंनाया जोंहा बेयाव बांसिन थांगोन ना बेयाव बांसिन बेयाव थांगोन ना जोङो जोंनि केपासिटिफ्रा जोंनि गोसोफ्रा बेसे स्ट्रं आरो जोंनि गोसोफ्रा बेसेबां बिश्वास गावखौ बे खोथाखौ लानानै जों सिन्ता खालामनांगोन नालाय आं दा खोथा बुंनो समाया आसलथे जों धोरोमनि सोमोन्दै बहुद मिथिबावनांगौ दङ दा धोरोमनि सोमोन्दै मा मिथिनांगौ मा मिथिनाङा बै खोथाखौ जोङो आं फंसे खोथाजों बुंनो सानदों आरो बेवहाय जोङो सिबिसालि बुंनाय लोगो लोगोनो नंगौ जों गुबै धोरोमखौ लायोब्ला जों बाहाय खुनु दुगैग्रा खिग्रा हासुग्रा लुनो मोना नङा होमबा दा बेनिफ्राय जों थाखोनै न' लुनानै सिबिसालिल' बानायोब्ला थाखोनैथ' जोंनो नाङा खालि सिबिसालिल' बानायनायमोनब्ला थाखोसेयावनो जागौमोन दा जोङो थाखोनै बानायनाय हिसाबै बेनो जाहैबाय जोङो माखासे सुबिदा लानांगौ गोनां जायो एडभान्टेज जोंहा जिथु खथा दालां थायोब्ला गाहायाव जुदि ओरैनो जुदि कनफारेन्स मोनसे फैयोब्ला अफिस मोनसे फैयोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां खोथा बे एखे बाजेटआवनो फैगोन दा बे बुस्थुखौ आङो ओरैबायदि खोथा फंसे बुंनो सानदों बयबो बाथौआरि सिबियारि नोंथांमोनहा आंनि खोथाखौ खोनानानै जुदि गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिबाय आङो जों गोदो धोरोमखौ सिबिनो रोङामोन उल्थां फाल्थां जाजोबोमोन सिबिनाया आरो जेरै गोसो बिदिनो जागोनलै दे होननानै बयबो बिदिनो हगारलायोमोन बेवहाय जोंहा बहुत गोरोन्थि जाबोदों दा दिनै अकल आं नुबाय दिनै बे बिश्वनाथ जिल्लायावल' नङा गासैबो आसामनि जोंनि बर' माहारिफ्रा बाथौ सिबियारिफ्रा बहुत माने सिरियास लाबोदों आरो बहुत गोजोननाय मोनदों जेरावबो धोरोम माने मन्दिर बानायनायनि खोथा रायलायो जेरावबो जोङो गोथारै सिबिनांगौ जानला मोनलाखौ जों गारनांगौ बेखौ खोनानो मोनदों दा बेहाय जोंहा सिबिनांगौआव गोदो जेनेबा जोङो जिबायदि सिबिबोबाय दाथ' जों अनेक डेभेलप जाबोबाय माबोरैहाय जोङो जौगालांगोन जोङो उमुखखौ नाङा थुमुखखौ नाङा होननानै जुदि गावजों गाव एना एनि जालायबाय थायोब्ला
आवगायनो हानाय नङा आरो दा बेखौ जोङो जोंना खाम सिफुं जथा सेरजा मोनबाल' दामग्रा दंमोन दा मोनबा दामग्राजों आजिखालिथ' जों कम्पिटिसन खालामनो हाया बेखौ जों गोगोम खालामनो थाखाय माबा माबि इलेक्ट्रनिक्स बुस्थु लादेरनांगौ जायो खिन्थु जोंना मोनसे गोसोआव थाबानो जाबाय जे जोङो थाखानाय बुस्थुफोरखौ जों मोनसेबो गारनो नाङा बेखौ लाथारनांगौ आरो जों मा माहाय लाबावनांगौ दा बेवहाय मन्दिरजों लोगोसे गोनां जायोब्ला जोङो गाहायाव साइडआव सुबिदा बायदि टयलेटबो लागोन जोङो बाहाय देलायग्राबो थागोन बेखिनिखौ बयबो गोसोजों मानिलायनानै लाब्लानो आरो जोंनि बे सिबियारियाव सिबिनायाव जों बहुत सुबिदा मोनगोन जों मालाबाबो जानाङा आरो धोरोम सिबिनो थांनायाव जों दुखु मोननो नाङा दा बिथाङा बुंलांदों दहायबो जोङो मोनसे अनुष्ठानाव थांदों धोरोम सिबिनो जों ज'यै जायगा मोनाखै बेहाय माने दुगैनो जायगा गैया बेबायदि जानो नाङा आलासि फैगोन आलासि उलासि फैब्ला जों बाव सुबिदा होजोबनो हानाय बायदि जायोब्ला बहुत मोजां आरो ओंखायनो माने गोसोआव दुखु मोनै जिहेतु धोरोम सिबिनाय माबा मोनसे जोङो दायथ' फालिनायावथ' बे मोनसे खस्थ' नङा होमबा बिराद बिबान बेबो जिहते बेहाय ग्राउन्ड फ्ल'रावनो अफिसबो थागोन बा बेहाय नांगौ जायो VIPनि थाखाय जिरायग्रा गेस्ट रुम दुगैग्रा इमारजेन्सिबो थायोब्लाबो बेखौ गुरैयै रायलायलाय थारमाने बिदि जानो मोना गोदोनिफ्रायनो गैखाया बेफोर खोथाखौ रायलायालासिनो माबोरै जायोब्ला मोजां जागोन बेखौ सिन्था खालामलायनानै गोदान जुगजों जोङो कम्पेयार खालामनो हानाय बायदि मालायफोरनियाव थां जेनेबा जों गुबुननि खोथाखौ बुंनो गोनां जायामोन दा बुंनो गोनां जायो दा बांगालफोरनाबो मस्जिदाव थांबा मालाय बिराद हाइफाइ बेनिफ्राय खृष्टानफोरनाव थां गेजेराव बिसोरनाबो एकदमबारे साफा साफा जायो जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि हिन्दु धोरोम सिबिनो थाङोब्ला हाजो खर'आव जोंनि माबा शिब मन्दिर थायो बा दै सेराव माबा मोनसे मन्दिर थायो बिराद खस्थ' जायो दा बिदिनो खालामनानै जों साननो नाङा आंनिब्ला आरो गोदानै लाफ्लामनानै खिन्थु थाखानायखौ मोनसेबो गारालासिनो लाफाजोबनांगौ आरो आं जायखिजाया आं गोजोननाय मोनबाय बेखिनि माबाखौ आङो जेरै हायो बै मोननैसो जायगानि माबा बुंदोंमोन नालाय बेफोरजों सन्देरनानै हागौमानि हायोब्ला साबसिनखौनो बानायनो सेस्था खालामगोन नङा होमबा एसे जोंखादि गेजेरावबो एसे गाज्रि जादोंमोन एसे सोलायलायनानै नङाबा जों सोलांबाय आरो सेन्ट्रेला बुंदोंमोन सेन्ट्रेला एखे बानायगोन होननानै दा गावहा सेन्ट्रेलानिफ्रायनो जेबोआनो नमुनायानो गैया जाना दं दासिमबो होनथ'नो हायाखै दा गथिखे मुंनि बायदि जानांगौ होननानै बुंब्लाबो बे नङा जायखिया साबसिन जानांगौ आरो साबसिन जानांगौ माबाया न'आ बेलेग बेलेगबाबो सुबाथ' एखे जाथारनांगोन आंनि मथे बुंनो थांब्ला धोरोमसालिफ्रा बेलेग बेलेग थायो मोनसे मददजों थानांगौ मोनसे मददानो बेखौनो लोगोसे बे बाथौ नोंथांनि बेलेग बेलेग आंबो बेलेग बेलेग बिदि बाथौ एखे माखौ बुंबाय थुबा जोंहा एखे जागोन आरो जिथुनिखि जिथुनिखि बिनि फेसिलिटिफ्रा एखेयानो थागोन मोनबा थुब थागोन मोनबा थुबाबो जोंना मोनथाम थुब थागोन मोनबा थाखो थागोन आरो खनायाबो मोनबा खना थागोन बेखिनि आरो बाथौ थागोन बे गासैबो एखे थागोन बेयाव सोरबाया सना गहेनाखौ माबायदि बानायदो बेलेग बेलेग जायगा बिसेसै माने बे मानसिया बेयाव उपयुक्त खामानिखौ मावनो गोनां जायो लोगोफोर आर्किटेक्चार आरो इन्जिनियार बिथांमोनखौ लेंहरनानै सावरायनाय जायो 5 कोटि रांजों मन्दिरखौ लुफुंनो थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनो जोब्बाय आरो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो लोगोफोर जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर दिनैनि ब्लगा एसेयावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय